जोंनि बिगाल चेनेलाव नोंखौ बरायहरनाय जाबाय ओमफ्राय दिनै मिदुआनो जाहैबाय आं दिनै हिटाची नङाबा ककलिं बेखौ जायखिया बुङो आं बेखौ दिनै फार्स्ट टाइम सालायनो नागिरदों आइ एम स' एक्साइटेड लोगोफोर आं दिनै नोगोद एक्साइटेड माने हिटाचीखौ आं दिनै सालायगोन अ माय गड बेबो रावबो फोरोङाखै आं हारसिं सालायनो नागिरदों जेरै जिसिपि खिथु उनाव जेरै जिसिपि हयो हाखौ बेबायदिनो हगोन आंखौ रावबो फोरोङा थ' लेट्स गो भिडिअखौ स्टार्ट खालामसै थ' नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा जोबजासे नायबानो जाबाय थ' लेट्स गो नै हिटाचिया बाहाय फैदों जोंनि न' खाथियाव ओंखायनो आं सालायनो मोन्दों नङाबा सालायनो मोननाय नङामोन दिनै नै जोंनि न' खाथियावनो नै नायनो हागोन नोंथांमोना दिनै फार्स्ट टाइम ककलिं सालायनो थांनो नागिरबाय जों थांगासिनो थांसैथ' लोगोफोर 맞죠? 맞다. 시딩. 시딩돼. 아. 아. 이거 가자. Benguran. Oh, udah bahaya. Gozo Cikang, gozo. Ayo cakap le cepat. Pas. Datang sudah. Benar. Down. Sao lại trả lời người này? Đó là cuộc sao lại nắng cháu mới cho mình đâu đem mình chỉ biết được. Bener, ओमफ्राय सालायनो मोनसिगोन ड्राइभारा आंखौ फोरोंनो नागिरबाय बेखौ रोङाना एसे ओंखायनो नै आसलियाव माबायदि
साइस्टार बाहाय माने रोड बानायदों नालाय ओंखायनो सालायनो मोनदों बाहाय रोड गोदान बानायनो नागिरदों जोंनि न' खाथियाव ओंखायनो गाखोजेनबाय ललार सालायगोन ललार सालायसिगोन ललार सानजाया ललार होबाय स्टार्ट straight pani sako Boro Sikla lolar kon salaysiगोन एबाराव Sandhiya सालायगासिनो दं सानजिया ललार हा गोजो होगासिनो दं जाबाय आराम आराम ಕೆಲಸ ಅಂತ फोटो लादो खामानि जानो नागिरखाय दहायनि हाखौ बाहाय होफैजोब्बाय दा खामानिया सुरु जागासिनो नै बिथिंबो लामा गोदान बानायनो नागिरदों जोंनि न' खाथियावनो आरोना ब्लेक टकिं बानायनो नागिरदों फाइनालि लोगोफोर आं गंनै गारिखौ सालायखांबाय ओमफ्राय आं सालायनानै नोगोद इन्ट्रेस्ट मोनदों माने जा मोजां मोनदों आं सालायनानै आं गासिबो गारिखौनो सालायजोबनो लुगैयो ओमफ्राय नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब खालामना होदो नोंथांमोना अनसायबाय थायोबा आं आरोबाव बिदिनो गोदान गोदान गारि सालायनानै दिन्थिहरनो हागोन भिडिअ खालामनानै थ' एसेनोसैमोन भिडिअ लोगोफोर मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामदो थ' बाय बाय एसेनोसैमोन भिडिअ लोगोफोर नेक्स्ट भिडिअ मोनलायलायनोसैलाय बाय